हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायनानै लाग्रोबावनाय थाबाय। जोंना फुटबल खेलाया दाख्लै सेप्तेम्बरनि 4 तारिखआव ओपनिं जानो गोनांमोन। मानो होनना बुङोब्ला माखासे अखा बांखा हानायनि जाहोनाव फिल्डफोरा एसे हाब्रु जानायनि जाहोनाव जोङो बेबायदिनो खेलाखौ होनो हायाखिसै लोगोफोर, फावसायनो गोनां जादों। मानो होननानै बुङोब्ला दायो जोङो फिल्डखौ ओरैबायदि मजबुत बानायबाय नै लोगोफोर, बेनोमोन गाज्रि जानाय जायगाया। दा बेफोरनो गासैबो अखाजोंहाय हाब्रु जादोंमोन आरो दाख्लैनि समावहाय। दा नै ओरैबायदि जों टन बानायजोब्बाय लोगोफोर। नै जोङो बेबायदि लदार होगासिनो दं। ओरैबायदि मावग्लुब होखादों आरोना। दा जोङो ओरैबायदि फिल्डखौ गोजो होबाय, टना जाबाय। दा टेनसन गैला आरो ओरैबायदि फिल्डफोरखौ क्लिन खालामनानै लाजोबनाय जाबाय जोङो नै। दा आरो बेजों लोगोसे ओरै नै नायग्राफोरनि थाखायबो साइडआवहाय ओरैबायदि सुबिदाखौ खालामना होखाबाय जोङो। बेफोरखौहाय ओरैबा लदार होजोबगोन। दा टेनसन गैथ'ला आरो फिल्डनि थाखाय। दा जोंना माखासे दाख्लैहाय फिल्डनि थाखायनो जोङो ओपनिं खेलाखौहाय होनो हायाखिसै लोगोफोर। दा टेनसन गैला, फिल्डआ ओरैबायदि मोजां जाबाय। नायलांबाय थादो आङो मा रोखोम फिल्डखौ गोजो होदों आङो नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों देखायगासिनो दङ लोगोफोर। दा नै बेफोरबायदि गोदो होगासिनो दङ नै, ओरैबायदि लदारजोंहाय गोदो होगासिनो दङ। दा टेनसन गैला आरो ट्रेक्टरा बेयावहाय एसे फासि फैबाय आरो नै लागाव आक्रमन। ओरैबायदि गलाखा, माने मेसिनानो थिखांलायखायो आरो नै। दे थारमाने जोङो नै बेफोरबायदि ओरैहायथ' गांसो दंखायो जेनेबा, ओरैहाय साइडजोंबो ओरैनो जों सेंग्रेबेल गारनानै होनो नागिरदों आरो अलरेडि। ओरैबायदि मोजां नुबाय नै फिल्डफोरा। दा टेनसन गैला आरो फिल्डनि थाखाय। जोङो बेखौ खेबसे आरामसे मेसिनजों हाहोबावगोन गांसोखौ। दा टेनसन गैला। गामिनि सिख्लाफ्राथ' गैयाब्लाबो दल 6-7थासो दला ओरैनो मोसानायखौहाय सोलोंनानै रेडि जानानै थाखाबाय। बिथांमोनाबो मोसानो दिन्थिफुंनो थाखाय रेडि जाखाबाय आरो बेजों लोगोसे जोंना बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टआथ' जोंना सिस्टार रिंकि ब्रह्मआनो सफैखागोन। आरो बेजों लोगोसे रिंकिजों लोगोसे सानै फैफागोन। दा बेनो आरो ओपनिंनि थाखाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना नुफालांबाय थागोन आरो एक्ट्रिसखौ जोङो बेबायदिनो ट्राइ खालामदों जाहैबाय जोङो क्वार्टार फाइनाल आरो सेमि फाइनाल मोननै आरो फाइनाल। बेयावबो जोङो बर' सावथुन मुलुगनिफ्राय आर्टिस्ट लायनो थाखाय जोङो टारगेट खालामदों। आरामसे नोंथांमोना नुलांबाय थागोन। दा नै लामाया बेनोखा जोंना एटाचखा, लामाजों एटाचखा, बाला लाबोबावबाय हनै। आरो बेजों लोगोसे नै बेयावबो बेबायदिनो प्लेयार्सफोर थाफैनो थाखायहाय न' लुगासिनो दङ आरो लुबावगोन। आरो बेजों लोगोसे नै बेफोरथ' आलासिफोर जिरायफैनो थाखाय बानायखानाय जाखाबाय अलरेडिनो। दा ओरैबायदि मोजां आरो दा जोंना टिम हिसाबै दङ जाहैबाय ओरै सानजा जोबथानायाव दङ जोंहा हरिसिङा रिजनेल स्पर्ट्स एस'सिएसन। आरो बेजों लोगोसे ओरैहाय एसे फैनानै दंबावो जाहैबाय बार्मानिफ्राय बार्मा उदांस्रि क्लाब। आरो बेजों लोगोसे ओरैहाय खोलाजों दङ जाहैबाय जोंना टिम हिसाबै गवालपारा। आरो बेजों लोगोसे जोंना ओरै सोनाब जोबथानायाव दं जाहैबाय जारागुरि GBFC। आरो बेजों लोगोसे कुसुगाव दं। आरो बेजों लोगोसे दङ जाहैबाय जोंना रयेल असम। आरो बेजों लोगोसे दंबावो जाहैबाय जोंना टिम हिसाबै ओरैहाय बेंगल बर्डार, बेबायदिनो सावथालिफोरनि ग्रुप। बिथांमोना ओरैबायदि मोजांखानो टिमा। दा बेयावहाय बेबायदिनो माखासेफोरा कन्टेक्ट खालामनानै दोनखाबाय जाहैबाय। बेबायदिनो बेयाव नेसनेल प्लेयारफोरबो फैगोन, नामायगोन। आरो बेबायदिनो मोजां प्लेयारफोर फैगोन आरो बेयावहाय गोजान जायगानिफ्राय। दा खेलाया जोबोद इन्टारेस्टिं जागोन आरो बेजों लोगोसे जोंना निसिमा हिसाबै दङ जाहैबाय निसिमा इउनाइटेड FC। आरो निसिमा इउनाइटेड FCआबो बेबायदिनो मोजां टिमफोरखौहाय सायख'नानै दोनबाय होननानै बिथांमोना जोंनो खोन्थाखाबाय। दा बेनो आरो लोगोफोर, नोंथांमोना नुसिगोन एसे बावैसोनि गेजेराव। बेजों लोगोसे ओरै लोंनाय जानायनिबो लाहार फाहार खालामदों आरो ओरैहाय नै जोंना साहा पानि अलरेडि बानायखानाय जाबाय। नै जोंना मानगोनां प्रेसिडेन्ट आदाया लोंग्रोसिगोन दा नै नायदो। आरो बेजों लोगोसे जोंना इयुथनि बे हालमाजि बिथां दा नायदो नै
आरो बेजों लोगोसे माखासे मिस्ट्रि बिथांफ्राबो दंफैयो आरो बेयाव ओरैबायदि मोजां मोजां दा नै बेफोरबायदि आरो टेनसन गैला आरो बेजों लोगोसे ट्रेक्टरा फैबावबाय नै जोङो ट्रेक्टरखौ खमैनो 6-7थासो हमनाय जाखादों मानो होनना बुङोब्ला ओरैहाय जोङो माखासे गोबां साइडआवहाय जिरायनानै नायनो थाखायबो जोङो अलरेडि सेंग्रेबेल अन्थाइ सोरबा अन्थायाव जिरायनोसै होननानै बुङोब्ला अन्थायाव आरामसे जिरायना नायनो हागोन आरो बेजों लोगोसे सोरबा गांसोआव जिरायनोसै होनब्ला गांसोआवबो आराम जिरायनानै नायनो हागोन आरो